खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसाम बयबो मोननानै जों मोजाङै दङ नै दा जोङो मन्दिराव थांनो नागिरदों नोंथांमोनखौ देखायलांनोसै नै आइ कनिशा आं रिथिमा आरो राजाया सिगाङावनो थांबाय बुकिं खालामबाय जों उबर दायो जों थांगासिनो दङ आरोना गाहायावहाय नोंथांमोनाबो नायलांबाय थादोदि आं देखायलांबाय थानोसै जों दायो उबर नेगासिनो अट' ना कार to ma park thai wow Kalainggar kya park kar Kumiyaw lagangasin dong ano kay dayo जोङो Kapaleeshwarar temple आवहाय थांनो नागिरदों आरोना बेयो हिन्दु टेम्पल शिवनि टेम्पल बियो ओमफ्राय बे जेराव दङ बे जायगानि मुंखौ बुङो माइलापर दायो जों थानाय जायगानिफ्राय 20 मिनिट गोजानाव आरोना माइलापर दा जोङो बेहायनो थांगासिनो दङ आरो How much? कितना है? Pimale dubri nama. Dubri hagra. बिबार लाखाबाय जोङो इसोरनो बावनो थाखाय ओमफ्राय ओरैजायबो मोनसे मन्दिर दङ आरोना बेबो मा मन्दिरथाय मिन्थिया नामखौ जों फरायनो रोङा नालाय ओमफ्राय जों फैनाया ओइया मोजांथार ना बिराद मोजां बिसिनि मन्दिरनि माबा आर्किटेक्चारानो बिराद समायनाखा मन्दिरनि नांला मोखाङावनो नै बावनो थाखाय मेरला जिनिस मोनो आरोना बिबारफोर हा बावनानै फैखांबायबो जोङो मन्दिर सिङाव खेबनो होआ नालाय ओंखायनो खेबनाय जायासै ओमफ्राय आइया बायदेयावनो दङ नालाय ओंखायनो जोङो थाब थाब खुलुमनानै फैबाय आरोना जोङो सिंनिफ्राय ओंखारबोबाय केमेरा खेबनो मोना आरोना मन्दिरावहाय ओमफ्राय दा नै जोङो थांनोसैबो नै जाग्रा होदों प्रसाद दायो जों थांसै केब बुकिं जाबाय फैद' मन्दिरनिफ्राय डाइरेक्ट जोङो फैबाय मोनसे मलावहाय एक्सप्रेस एभिनिउ मल बिराद गिदिरथार नै मला बिराद दाम नैबे हेमलेसआ बेहाय नोगोदथार मिन्थिगौ ना हेमलेसनि गथ'फोरनि गोजा आरोना बेहाय मामा मोननो नै गेलेग्राफोर जोंना मामा मोना बेफोरखौसो बिगोन नै
mirror mesh beहाय माबा दङ आन्दायो सौदावलाबाय खाथारो फिसालाबा बेखौ बिसिगौमोन दा जोंहा बारग'बाय 4000 बारग'बाय वाइफजों गानानै माबाना वाइफ्स दङ बेरायगासिनो गुवाहाटीनि बायदिनो गुवाहाटीनि बायदिनो औ नुगोन नामा फैगोन नामा क्रिसमासनि साजायजोबदों आरोना बिराद H&M दङ बिथिंजाय H&M cute nih babyफोरनि लादो बेबिफोरनो जोंना दायो जों हाबदों लेखा दखानावहाय दखाननोलै आंबो स्टलावहाय स्टेशनारि दङ पुरा लेखा मलाव जोङो बुकनिसो शपिं खालामफैदों आरोना पुरा नै गथ'फोरनि बेहाय पुरा लेखा खालामखांबाय जोङो शपिंखौ लेखानि शपिंखौ बेबिफोरनिबो मोननैसो लेखा लाबाय गेलेनाय जिनिस लाबाय ओमफ्राय राजाया लेखा गांथाम लाबाय दायो बियो बिलिं खालामगासिनो दङ आरोना ओमफ्राय जोङो ओंखारलांनोसै आङो भइस ओभारसो होनो गोनां जाबाय मानो होनोब्ला मलावहाय मेथाइ दामगासिनो दङमोन आरोना बे समावहाय कपिराइट फैजानो गिनानैहाय आङो भइस ओभार होबाय आरो नङाब्ला रियेल भइसखौनो होगौमोन रियेलावसो साबसिन खोनायो नालाय बाट जेबो उफाय गैला नालाय ओंखायनो आङो रियेलखौ दानानैहाय भइस ओभार होनाय जाबाय आरो दायो जोङो थांनोसै मोनसे जिनिस नांगौमोन आरो जोंनो बक्स मुलि बायदिसिना सोनो थाखाय खिन्थु जोङो मोनासै आरोना मलावहाय नै जाग्रानिसो जि बक्सफोर नुदोंमोन आरो ओमफ्राय नैबेहाय जागासिनो मुभिनि प्रमोसन फार्स्ट टाइम जोङो मुभि प्रमोसन नुदों आरोना बिदि साउथनि बेबो बै एक्टर एक्ट्रिसा फैगोन आरोना बेखौनो मानसिफ्रा नेगासिनो दङ बयबो जोंबो बे आसायावनो दसे थाबाय आरोना नुगोन खोमा साननानै ओमफ्राय दा नै रेडि जागासिनो आरो केमेरामेनफ्रा मा होनगोन बिसोरखौ पापाराजिफ्रा रेडि जागासिनो दङ आरोना एक्टर एक्ट्रिसखौ फट' खेबनो थाखाय ओमफ्राय नोंथांमोना बे एक्टरखौ नुखादों जानांगौ मोनसे मुभि दङ आरोना हासबेन्डआ नायदोंनो आरो कुम्बलंगी नाइट्स मेरला दङ ना बाट आं मोनथिला आरोना कुम्बलंगी नाइट्स होननायखौ मिन्थिगौ बेयावहाय बेयो दङ एक्टरा ओमफ्राय मोनसे गान दङ जाय गाना माने जोंनि फेभरेट आरोना परायुबा रोंला आरोना परायुबा आं रोंला बे गानखौ थ' बिराद मोजां आरोना बे गानखौ जोङो बिराद दामदोंमोन जेब्ला जोङो फार्स्ट टाइम लोगो मोनलायदों फार्स्ट टाइम नङा जेब्ला जोंनि रिलेसनशिपा जागासिनो दंमोन बे समाव जों बिराद दामोमोन आरो बे गानखौ ओमफ्राय नै फाइनेलि एक्टरा फैगासिनो दङ आरोना नुसिगोन बिदि नुगोन होननानै जोङो आसा खालामाखैमोन आरोना फार्स्ट टाइम बेबायदि जे मुभिनि प्रमोसन नुगोन आरो एक्टरखौ नुगोन एक्ट्रेसखौ नुगोन लाकि फिल खालामदों आरोना नुनानैहाय खाथियाव नुनायबा साबसिन जागौमोन आरो एक्टरा हेन्डसामथारमोन आरो एक्टरनि नामा मा सेन निगम ओमफ्राय एक्ट्रिसना मा नाममोनथाय औ या
साइसथारमोन आरो एक्ट्रिसा नै बैनो एक्ट्रिसा मोजांथार आरोना बेबो नुनायावहाय दा मुभिखौ नायनांगोन मुभिनि ट्रेलारखौ आङो फैनानैहाय न'आव नायदोंमोन आरोना मोजां बिराद डेन्जार नुदों आङो थ' बेनोसै बैदिनखालि जोङो नुबाय बिसोरखौ मोजां मोनबाय आरोना नुनानैहाय मोनाबायानो नै ओंखारबोबाय जोङो मल सिंनिफ्राय ओमफ्राय मल सिङावहाय मालाय मुभिनि प्रमोसन जागासिनो दङ आरोना फार्स्ट टाइम नुबाय मुभि प्रमोसन जानायखौ माने नायजोबासै जोङो एक्टर एक्ट्रेसखौ नायनानैहाय फैबाय आरो दा बै समाव फैबाय जेब्ला जोङो न'आव थांफिनसिगोन दिनै जाहैबाय 9 तारिख 9 डिसेम्बर ओमफ्राय भिडिअ माला फैगोन बेखौथ' आं मिथिला जों न'आव थांनोसै दायो जोङो उबारजोंहाय एयारपर्टसिम थांगासिनो दङ आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थादो एयारपर्ट थांनाय लामाखौनो बे बिल्डिंआ श्रीदेवीनिनो जेदिनखालि जोङो फैदोंमोन चेन्नाइआवहाय बैखालि माने बिनि ड्राइभारा उबार ड्राइभारा जोंनो खिन्थादोंमोन आरोना श्रीदेवीनि होननानै ओमफ्राय नै जोङो सहैनोसैयानो आरोना इसेल' दंसै माने सफैबायानो खिन्थु जोंनि टार्मिनेलावहाय जोङो सफैयाखैनो एयारपर्ट सफैबाय जोङो बिराद गिदिरथारलै ट्रेन्सफोर दङ बेयावनो आं नुदोंमोन इउटुबावहाय एर'हाबाव बाजार खालामनो मल माबानि जोंना टार्मिनेल 4 नालाय टार्मिनेल 4 सिम थांगोन आरो दासो 1 बारखांबाय जोङो वाव दङ बेहाय बिराद गिदिर बेयावबो दंबावो एर'हाब वेस्ट बैयो इस्टमोन नामाथाय डोमेस्टिक और इंटरनेशनल आलदा आलदा ना सफैबाय जों नै एयारपर्टआव बाया ओं लोंगोन हा लोंनो नायदो
कफि लोंनानै लानोसै बोरो जोङो पाइलटखौ नायनि हेन्डसाम ना बिउटिफुल बोरो नुफोरा माथो मोजाङै नायगौमोन ना मामा हेन्डसाम ना बिउटिफुल वाइफार दं नागिरो बै नै इन्दिग' मोनसे थांलायनोसैलाय दाउ फैगासिनो ini घन्टा बाबा 5टा जाबायना दा 2 घन्टा माने साना हाबसै नै साना हाबनोसै मा मोसादों नोंलाय रोजे एरोप्लेन nih gelingan kesel baik right and that will be after 30 minutes tayo bisa kapendam doon na na saka coming up from the right and then we will cross over and fly along over the Bangladesh airspace for about 10 minutes Bangladesh 10 minutes and then cross back into the Indian airspace, commence our descent for landing in Noaao. जोङो बांलादेशखौबो 10 मिनिट्सनि थाखाय मोनगोननो आरोना ओमफ्रायो खिन्थागोन होननानै बुंदों केप्टेना जेब्ला सफैगोन बर्डारखौ देखायनो थाखाय खिन्थागोन होननानै बुंदों आरोना नायलांसै फैना नङा माबाथ' लाइट नुहरदों आरोना बैहाय लामा Back into the Indian territory. Unfortunately, it is cloudy below. We cannot see the lights. So we were in terus tahu pulang depannya. Guadiyawहाय खुवा खुनायनि थाखायनो जोङो ओंखारनो हायासै दानि कलकातायावसो लेन्ड खालामफैनोसै आरोना ओंखारबायमोन इकेन कलकातायाव लेन्ड जाबा माला थांफिनो इसोरासो मिथिगौ माने खुवाया बिराद खुदों खोमा 90 डिग्री होन्दोंमोन ना गुवाहाटियाव बेनोथ' जागोन नामा दालाय Again, good news. Guardian खालामसिगोन जोङो मोजां जाबाय खोमा भिजिबिलिटिया फैबाय खोमा खारबाय दां खुवाया Thank God. Land जाबाय फाइनेलि हामारबाय लेन्ड खालामनो नमस्कार गुवाहाटी में आपका स्वागत है। आपकी सुरक्षा के लिए आपसे निवेदन है कृपया अपनी कुर्सी पर ही बैठे रहें और अपना मोबाइल फोन का उपयोग कर सकते हैं। सामान कक्ष को खोलते समय सावधानी बरतें। आपसे निवेदन है विमान से उतरने से पहले अपना सीट पॉकेट और ओवरहेड कंपार्टमेंट्स की जांच कर लें ताकि आपका कोई भी जरूरी सामान जैसे कि वॉलेट पासपोर्ट और इलेक्ट्रॉनिक उपकरण विमान में ना रह जाए।
हमारे सभी अतिथियों की सुविधा के लिए हम आपसे अनुरोध करते हैं कृपया अपना सामान दोबारा जांच लें। इससे सही यात्रियों के साथ बैग बदल जाने की संभावना नहीं रहेगी। जिन अतिथियों को व्हील चेयर की आवश्यकता है उनसे निवेदन है कृपया अपनी कुर्सी पर ही बैठे रहें। सभी अतिथियों की विमान से उतर जाने के बाद आपकी सहायता की जाएगी। आपके साथ यात्रा करके हमें खुशी हुई और हम दोबारा आपके साथ यात्रा करने की कामना करते हैं। आगमन में किसी भी सहायता की आवश्यकता हो तो हमारे क्लब कर्मचारी से संपर्क करें। एयर इंडिया एक्सप्रेस के साथ यात्रा करने के लिए धन्यवाद। शुभ रात्रि।